Hello guys, godan video नोंथांमोनखौ गासिबो आंनि चेनेलाव बरायनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। खामानि मावबाय लिरबाय बाथौलायखौ मावदों आरोना। जयनिफ्राय ओरैबायसा दिनै बिजि ओमफ्राय फाइनालि दासो दुगैखांबाय मोनानो लांबाय। दासो आं भिडिअ खालामनो सानबाय आरोना नोंथांमोनखौ बेखौनो शेयार खालामनो सानबाय आङो। स' बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअसखौ माबोरै जायो लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिबा नोंथांमोना लांसै आरोना। स' नै दा माइनाव बुंमा लादों। गावनो हागोन नोङो। Hi guys, hi guys. बुंमा हागोन ना? Happy Diwali nih. Happy Diwali. स' नोंथांमोना देखायलांनोसै बोरै जादों बायजोआव जोंहा बोरै साजायदों। स' जोङो बिमा फिसा सानैखौ न'आवनो दोनफैयो आरोना। नै बिदि बमाखौ बिदि लामा दोनफैदों आरोना ओमफ्राय दंबावो नामा स' आं बेखिनिखौल' नुदों आरोना गाइस। Hello guys, yang dah buang udah. Ayo, ini bumen sama ini. Nih asyik bunga. Happy Diwali guys. Happy Diwali guys. Happy. Finally, sampai dengan langsung tuh sih nah ini saya. Nih, sudah babu terapa mak udah. Nih bikin sadai jadi ada. Barang macam sadai nih asli barang nah bikinnya simple sadai baik. So nangkamu nak komen musuh kedua benda baik berindah jadi. Kacil lupa ini ke. Happy Diwali guys.